आफादनि जि माने 40 कोटी बोसोर थान्दै जखानाय बहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दिनै आलारि बाथि फोजोंबाय बे समाव नोंथाङा सासे फोजोंगिरि महरै बेयाव बाहागो लाफैदों मा बुंगोन? दुलाराय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि 40 कोटी थान्दै जख'न्दाय बेखौ पानेरि दख'रानि आवथायाव बारलाम्फा हारिमु आफादनि जि माने बैसां बेवहाय बिथांमोना लादों सानैनि हाबाफारिजों आरो दायो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जि आलारि बाथि सावनाय हाबाफारि बेवहाय बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन आरो हांख्रायनाय लेखायै आं फैनानै गोजोननाय मोनबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननायनिफ्रायनो जोंनि जि मोन्थोर इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जों गोजोनखौ लुबैयो मानोना जोंहा फोथायनाय दङ मोनसे हारिया मोनसे समाजा मोनसे थावनिया मोनसे हादोरा जुदि जौगानांगौब्ला बेवहाय गोजोन नांगौ आरो बेनिखायनो बर' हारियाबो जुदि दावगानांगौब्ला बर' हारियाव मोनसे गोजोन फैनांगोन आरो बेखौ हास्थायनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि बोसोरसालियाव जथुम्मा जायो जोंनि जि थान्दै जख'न्दा जायो जोङो गोजोन आरो खौसेथिखौ जोङो रायजो राजाखौ जोङो खावलायनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो दिनैबो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ लादों आरो जों सानो 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि बिटिआर सुक्ति जाबाय जायखौ जों गोजोननि गोरोबथा होननानै बुङो बेनि गेजेरजों जों नंमारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गेजेराव जि हाथियार हमनानै सोमावसारनाय दङमोन जों बेखौ गैया खालामनो हादों दा बर' समाजाव इनाय हाथियार हमनानै जि सोमावसारनाय बे गैला माने बर'फोरनि गेजेराव इनाय हाथियारनि जि हारिमु बे गैला दा बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय आरो जों सानो बे गोजोननि गेजेरजों फैबाय थानाय 20 बोसोरनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनो जि सिमां नुदोंमोन आं सानदों गासै रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिफोरखौ जुदि मदद होयोब्ला जों 20 बोसोरनि गेजेरावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनाय बेखौ मोनफुंनो हागोन होननानै जों मोनसे मिजिंथियो दा नैबे समाव नुनो मोन्दों दान्थे बिदान्थे डिडिएम बर'खौ लानानै बे मोनसे सोंखारिलायनाय बे रावा ओंखारगासिनो दं बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? जोबोद दुखुनि बाथ्रा आरो आंबो सासे बर' हारिनि फिसा हिसाबै लाजिनाय मोनो मानोना गुबुन हारिफ्रा जोंखौ बुङो जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ बिथांमोना बिराद डिसिप्लिन हारि होननानै नाथाय जों नुदों आथिखालाव सानैसोल' बिथांमोना गावखौनो दैदेनगिरि होननानै बुङो नाथाय दैदेनगिरि नामा जों एबसुनि जारिमिनावबो बर' थुनलाइनि जारिमिनावबो आरो बर'नि जारिमिनावबो जाय सुबुंफोरा दिनै एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो बिथांमोनखौ जों नायदों एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा मानोना सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले बेजे लाबोआ सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनाङा नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव बर' हारिनि खामानि मावफै आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो गोदो जि जालांबाय जों बेखौ बावगारलांबाय जों गोदान बर' हारिखौ फिन जोङो मोनसे आबुं माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाफुंनो थाखाय जोङो मावथांखि लादों फैबाय थानाय समफोराव जुदि बर'फोरनि गेजेराव आरोबाव जुदि एना एनि जायोब्ला बिदा फंबायनि गेजेराव जुदि आरो एना एनि मोनसे जायोब्ला बेनि दायनिगिरिफ्रा आथिखालाव जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिबाय थादों बिथांमोनानो दायनिगिरि जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ माब्लाबा जों निमाहा होनाय नङा। थेंक इउ। गोजोन्थों।